हेलौ गाइसमोन आं नैबे सिख्लाजों मोनसे कन्टेन्ट बानायनो थाखाय मोनसे फानि माने मेथाइ खनना हरदोंमोन आरो दा बिथाङाबो आंनो ओरैबायदि फानि मेथाइ खनना हरदों जायखौ नोंथांमोना नायनानै मिनिगोन आरोना बेखायनो नोंथांमोना बेखौ नायनानै नायदो मोजां मोनबा लाइक खालामदो आरोना कमेन्ट होदो नोंथांमोनाबो खोनासंनानै एसे मिनिदो आरोना एबार नोंथांमोना खोनासंलांदो आरोना बि माबायदि हरदों आं माबायदि मेथाइ हरदों नै बेखौ हरग्रोदों आरो आं बेखौ हरग्रोनायमोन आरो आं बेनो मेथाइ खननानै बिनि नामा नेहा नेहाखौल' सानबाय थायो बे मेलेमा नेहाखौल' सानबाय थायो सानसे साननै रायज्लायनो मोनबाबो जायो बे मेलेमा नेहाखौल' सानबाय थायो आरोना सिख्लाफोर फथाय हरनायमोन आरो बिदि खननानै रायज्लायनो मोनबाबो जायो आंनि थब्ला महर मोखाङा बे मेलेमा बिथाङाबो रिप्लाय हरो आंनो मेथाइ खननानै बे मेलेमा नेहाखौल' सानबाय थायो नोंनि आवाजखौ खोनासंनानै आदा आंबो नोंखौ मोजां मोनबाय आदा नोंखौ मोजां मोनबाय मेथाइया बानायब्रबनाय गोजा आंनिया गोजोननाय मोनबाय आंनि गोसो नै एसे फार्स्टनि गोजान नोंनि आवाजखौ आंबो खोनासंनानै गोजोननाय मोनबाय आंनि गोसो गोरबोआ दासो एसे मोजां नोंनि गोदै नोंनि रावा खोनासंनो लुबैबाय थायो बे आंनि आरोना आं खनना हरनाय बेनो नैबे आरो सिख्ला रिफा बिथाङा बिदि खनना हरबाय आरो जेन्टेलमेन माने 10,000 बिहरखायो आंनाव बे आंनि जालायबाय आंनि मोखां नायनानो रावबो जहोआ थब्लाब्ला मोखांखायनो आंनि मोखां नायनानो रावबो जहोआ थब्लाब्ला मोखांखायनो पकेट जिर' इदिबाथाय आंबो लानो हालानो जब गैयैखायनो आंखौ दाना मा होनहरखांनै साख्रि गैयाब्लालाय माथो जानो सना साख्रि गैयाब्लालाय माथो जानो सना गय बागान दं लबर बागान दं माइ दुब्लि दं माखौ जानो गय बागान दं लबर दं रायजो जाहोगोन संसार जाहोगोन नै दानाबा लबर बागान दं गय बागान दं होननायखाय दानो फैफानो राजि जाबाय दासो मोजां मोनदां आंबो सिनाया दै बे नेहा सिख्लाखौ जोंबो रावबो सिनाया दाना गोसोथोबाय आरोना निकलास आंनि वाट्सएपजों नङा नालाय आंनि गारिया पामसार जादों बानायगासिनो नोंखौ लायनो थाखैनो पामसार जाबाय गारिया आंना थफ्ला जुखाबायनो रेडि जाखाबाय जल्दि फैखादो गारि लानानै स्करपिय' लानानै नेहाखौ लांफैथारदो दा थांगासिनो आरोना आं
मा ससेयाव फाग्ला दैयाव गारि गोदोना थाबाय हरबाय आं रजे आं थांनोसै आंखौ नों लांफैदो गारिया गोदोदोंब्ला हेलिकप्टारजों लांफैदो आदा मानो बिदिनो गोदाव सोराव खालाम गारिया जालांना नेहा सना गारि जायाबालाय माथो जानोलै बिनोलास आरोना नै बेसां आरो गैला आरोना नोंथांमोना बे भिडिअखौनो नै ओमफ्राय बिनि उनावहाय भिडिअ कल बुनानैसो सिख्लायानो माने रायलायहरस्राबायमोन आरोना ओंखायनो बिनिफ्रायनो जोबलांबाय आरो भिडिअआ दा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक होदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो आरो फल' खालामदो गोदानफ्रा एसेनोसै